खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो खुलुमबाय गासैबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट होनायावनो आंनि YouTube चेनेला 40,000 साबस्क्राइबार जाबाय बेजों लोगोसेनो आं आंनि माखासे खोथा खोन्थानो सानदों आंनि नखराव दासान्दि एसे उसुबिदा जानानै दङ बेखौ आं गाबोन नोंथांमोननो भिडिअनि लास्टआव मोजाङैनो खोन्थागोन BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकारा दानाय कमिसनजों थांनाय 2 नभेम्बर समबारखालि सावरायलायनाय जादोंमोन आरो फैगौ 9 नभेम्बर आरो 10 नभेम्बराव BTR गोरोबथानि सागानगिरिफोरखौ लानानै सावरायबावगोन खौरांनि बायदिब्ला फैगौ 9 नभेम्बर आरो 10 नभेम्बराव जानो गोनां बे सावरायमेलाव BTRनि सिमानि सायाव सावरायगोन आरो गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि सायावबो सावरायगोन मोनसे दुखुनांथाव रड एक्सिडेन्टआव गासै 3 बर'नि जिउ खहा जादों उदालगुरि जिल्लानि रौतानि नेशनेल हाइवे 15 आव गंसे गोख्रै खारबोनाय पालसार बाइकआ ट्राकखौ ओभारटेक खालामनानै गंसे नाइट सुपार बासआव सौग्रावदों बाइकआव गासै 3 दंमोन बाइक सालायग्राया डेभिड दैमारि 29 बोसोर बैसोनि बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो बिथांजोंनो लोगोआव मनिन्द्र दैमारि 22 बोसोर बैसोनि बिथाङा तेजपुर मेडिकेल कलेजाव जिउ गोमाहैदों आरो प्रान्जित लाहाकार 22 बोसोर बैसोनि बिथाङा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जिउ गोमाहैदों ससियेल मिडियायाव दिल्लीनि सासे सिख्लाखौ धमकी होनायनि दायाव आसामनि सासे सेंग्राया हमजादों सेंग्रानि मुङा चन्दन नाथ बिसोरो गिबियाव ससियेल मिडियानि गेजेरजों लोगो जाग्रोदोंमोन उनाव सेंग्राया हिन्जावखौ बदनाम खालामनो थाखायनो बिनि फट'खौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायनि धमकी होदोंमोन दिल्लीनि सिख्लाया धमकी होजानायनि उनाव दिल्लीनि मालविया पुलिस थानायाव 30 सेप्तेम्बराव केस फाइल खालामदोंमोन उनाव दिल्ली पुलिसआ आसामसिम माखासे पुलिसनि टीमखौ दैथायहरनानै दा धमकी होग्रा चन्दन नाथखौ हमबाय मख'नो गोनांदि चन्दन नाथआ सासे क्लास 12 आव फरायनाय फरायसा आरो बियो बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों हिन्जावफोरजों लोगो जायो बलिउडनि एक्टर विजय राज जाय रान मुभियाव कौवा बिरियानी जानाय एबा दाउखानि बिरियानी जानायनि रल प्ले खालामनानै मुंदांखा जानो हादोंमोन बेखौ महाराष्ट्र पुलिसआ मैया एरेस्ट खालामदोंमोन खौरांनि बायदिब्ला मध्य प्रदेशनि बालाघाट डिस्ट्रिक्टआव शेरनी फिल्मनि थाखाय शुटिं खालामबाय थानाय समावनो एक्टर विजय राजआ शुटिं टीमनिनो सासे आइजोखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन बिनि जाहोनैनो आइजोआ पुलिस थानायाव केस फाइल खालामदोंमोन आरो बिथांनि केस फाइल खालामनाय बायदिनो महाराष्ट्र पुलिसआ गन्डियानि मोनसे हटेलनिफ्राय बलिउडनि एक्टर विजय राजखौ एरेस्ट खालामदोंमोन उनाव बेखौ कर्टसिमबो लानानै थांनाय जादोंमोन आरो दा बेखौ कर्टआ बेल हरबाय क'क्राझार जिल्लायाव थानाय रुपसी एयारपर्टआ थाबैनो फ्लाइट अपारेशन एबा फ्लाइटखौ बिरहोजेननो थाखाय थियारि जासिगोन होननानै एयारपर्ट अथरिटी अफ इन्डियाया बुंथिदों रुपसी एयारपर्टखौ बानायफिननायाव गासै 69 करोड़ थांबाय होननानैबो एयारपर्ट अथरिटीया बुंथिदों बे एयारपर्टआव उड़ान स्किमनि गेजेरजों फ्लाइटखौ बिरहोगोन उड़ान स्किमनि गेजेरजों सेन्टार स्टेट आरो एयारपर्ट अपारेशन्सफोरा माखासे एयारलाइनफोरनो रांनि मदद होयो जाहाथे फिसा जायगानि एयारपर्टफोराव एयारलाइनफोरा पाब्लिकफोरनिफ्राय खम टिकेटनि रां लानानै फ्लाइटखौ सालायनो हायो रुपसी एयारपर्टआव फ्लाइट खारनाया जागायोबा गुवाहाटी आरो कलकातासिम थोंजों फ्लाइट थागोन खौराङाव मोननाय बायदिब्ला रुपसी एयारपर्टखौ जानुवारि 2021 मायथाइयाव बेखेवनो हागौ नाथाय दा आबुङै बुंनो हाथ'वा बेखौ सम फैबासो मिथिगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो रुपहिनि जुरियायाव गंसे पिस्तलजों लोगोसे सासे सिखावखौ हमनो हादों जुरिया थानानि पुलिसफोरा अपारेशन खालामनानै धिंबिरनिफ्राय सिखावखौ हमनो हादों हमजानाय सिखावनि मुङा आतिउर रहमान बाहार पुलिसफोरा बिनिफ्राय गंसे 9mm नि पिस्तलबो हमनो हादों खौरांनि बायदिब्ला सिखाव आतिउरआ सिगांबो सिखाव खावनायनि दायाव गोबां खेब हमजाखांबाय तुर्की आरो ग्रीकनि आइलेन्ड सामसनि गेजेराव 7 मेग्निट्युडनि गिख्रंथाव बांग्रि मावनायाव थैनाय सुबुं अनजिमाया बारायनानै गासै 109 जाबाय आरो जोखोम जानायफोरनि सुबुं अनजिमायाबो बारायनानै गासै 1036 जाबाय आसाम मिजोरामनि गेजेराव सिमाखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानायाव आसामनि इम्तियाज आली मुंनि सासे मानसिखौ बन लायनो थांनायावनो मिजोरामनि मानसिया बुथारनानै हरदों होननानै खौराङाव फैदोंमोन
नाथाय दा मिजोरामनि होम सेक्रेटारिया बुंथिनाय बायदिब्ला इम्तियाज आलिया मिजोरामाव हिर'इनसो फाननो थांदोंमोन। बेयावनो मिजोरामनि यां मिज' एस'सिएशननि मेम्बारफोरा हमनानै मिजोरामनि एक्साइज डिपार्टमेन्टनो गथायनानै होदोंमोन। बेयावनो खारनायाव इम्तियाज आलिया दुखु मोननानै हस्पिटालसिम लांनायाव जिउ गोमाहैदों। नाथाय काटार लाइलाफोरनि मानसिफोरनि बायदिब्ला बिखौ बन लायनो थांनाय समावसो मिजोरामनि मानसिफ्रा हमनानै बुथारदों। थैनाय इम्तियाज आलिनि गोथै देहाखौ मैया मिजोरामनि सिकिउरिटि फोर्सफोरा बिनि न'खरनो गथायफैबाय। उदालगुरि पुलिसआ डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय आनन्द बाजारनि नावबान्धा जायगानिफ्राय मैया 31 केजिनि बेफ्रुग्रा हा सिंनिफ्राय हमनो हादों। बे बेफ्रुग्राखौ बाल्थिं सिङाव सोनानै प्लास्टिकजों बोननानै दोनदोंमोन। बेफ्रुग्राया सोरनि दासिमबो बेखौ हमनो हाथ'वाखै। बे खौरांखौ आसामनि एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस जिपि सिंह बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायहरदों। थांनाय 24 घन्टायाव नर्थ इस्टआव गासै 3 जायगायाव बांग्रिं मावदों। बेनि एपिसेन्टारफोरा आसाम, मेघालय आरो मिजोरामावमोन। आसामाव मैया बेलासिनि 5:28 PM आव करिमगन्जआव 3.5 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदों आरो थांनाय समबार आरो मंगलबार हरनि 1:13 AM आव मेघालयनि नंस्टयनआव 4.4 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदों आरो बियो आसाम आरो मणिपुरावबो गोहोम खोख्लैदों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियाआव दासिम 83,12,947 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,23,650। हामनाया गासै 76,54,757। आसामाव दासिम 2,07,361 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,98,039। दासिम 8,385 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 934। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 2 जिउ गोमादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।